हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो दिनै आङो नै दुगैयै लोबै बिसिबा बुरजा जि सुदों आरो दुगैनानै देलायबाय आं दा लाफा खानोसै लाफाजों अमाजों संनाय भिडिअ खालामनो नागिरदों आङो लोगोफोर नायलांबाय था नै लाफाया बेखौ खायनोसै आङो दा लाफाया खेबनै जाबाय खानाया जोंना बोथोर गदाय जादों देग्लाय नै खादा लाखाबाय खानोसै दा आङो अमाजों संनाय भिडिअ खालामसै आंनि लाफा गायनायखौ नायलांबाय थादो लोगोफोर नायनानै जायफोर नायाखै बियो नायनानै लाइक खालाम साबस्क्राइब खालामना हो अननानै लोगोफोर आंनि लाफाजों अमाजों संनायखौ दा आं खानोसै नोंसिनिबो देखायनोसै खानायखौ एसे लाफा खानोसै बारा बुरजा नङा सानैल' नै आयौ जिरायनो नागिरनाया बिराद गोलाव गोलाव जाखाबाय दा खानोनो मोनाखै दामानि जथंबो हाया लाफा खानायानो बिदि गारबोनांगौ सनाफोर नै बेबायदि होमबासो थाब थाब लावो नै बिलाइ बिलाइ गोरलै बेखौ गारबोनांगौ बेखौ सोरबा सोरबा खानो रोङा खाफेरिफ्राबो लाफाया नै लावनजोब्बाय आं माने जानोल' खागोरसै कफि बियो दासो थोबहांदों गदायथार आंना आं केमेराखौ दोनथ'नानै खागोरसै लोगोफोर खानायखौथ' नुखाबायना एसे नै बिदियाव खानांगौ फिथाइयाव खाना होनांगौ थाब बोराय नङाबा नैलाय बेसे गोलाव गुरै गोथावथार आंना लाफाया नै जाबाय नै खाखांबाय एसेयानो थोयो सायनोसै दा जाबाय नै लाफायाबो सुखांबाय आङो बिराद मोजां सायखांबाय आखाइ थाइसे हारसिङै नालाय देखायनाय जायासै सायनाय मानाय आरो जागोनबो ना गोबाव जायो आरो नै अमायाबो रुबाय अमा बेदर रुबाय मोजां रुनानै लानोसै गोदौनाय लाफाजों अमाजों बरिया गोथाव जाखासिगोन नायलांबाय था लोगोफोर गोथाव संथारनोसैलाय आङो अमाया जाबाय नै बिराद आराम गोदौबाय सुनानै लानोसै लोगोफोर सुनायखौ देखायबाय थाला साराया दुंबाय नै थाव होनोसै थाव एसे होनोसै नै अमायानो मेजेमखा बारा होला सामब्राम होजोबगोन बियो थावा दुंबाय नै बानलु थाइथाम सामब्राम फिसा फिसा दरथाम लाबाय लाफायाव बारा गोसा होला थाइथामल' होबाय आङो जानो सुखुनाय नङा जाबाय नै एसे जारेरे जाबाय दा बेदरजोंनो खामफाबावगोन बियो एसे मोदोमनायल' एवनांगौ नै होनोसै खोबनोसै नायनोसै खामफ्राम जालायथारबाय अमा गोरान बायदि
दा संख्रि होनोसै आङो एसे आखाइ थाइसेबाथाय जायाहाय मोजाङै लाफाजों गुन्दै जेब जेब हालदै होनोसै दसे खोबथोंसै नायनोसै माबा ओंखारबाय बिदैनो बुरैयानो सामब्राम गुफुर होनोसै आङो कफिया होननानै दंफांनि जा मोजांखा सामब्राम गुफुर होबाय लोगोफोर दै होनोसै लाफाजों नालाय एसे मोजां होबाय मोजां बेखौ मोनहोथारनांगौ बेदरखौ लाफायाथ' दसेनो मोनो नालाय बेखौ मोजाङै मोनहोथारनांगौ दा होबावगोनसै आरो खोबबावसै आङो खोबसै नायनोसै बेदरखौ आयु खफ'आ आराम एवनायखौ गोजाजों आराम मोनलायथारबाय मेजेमाबो गखादों आङो दा गासिबो होजोबखानोसै लाफा होसननोसै नालाय सामब्राम गुफुर एसे होबावनोसै जिरा एसे होनोसै एसेल' ओरैनो गोथाव जानायनि माबा आंनि संनाय बियो जायहा जेरैखि सङा आंहा बिदि सङो बरिया मोदोमखाबाय बेखौ आङो मोनहोखाथारसै नायनोसै नै लाफाखौ लाफायाबो माला माला एफा बुरजा थाखो फाग्लासो बिराद थाइजोबलायबाय रेबनायालाय रेबगोन बियो दसेनो होजोबनोसै आं होजोबनोसै गाबोनबो जानोसै नांगौबा होनोसै दसे नायनोसै नै रेबबाय दा बुरजाथारमोन ना गैला बेदरल' जेंगावखि जालायलायबावबाय गोथावाथ' गोथाव जाखासिगोन गोथाव नुखाबाय आङो दा बेखौ एरलाय बे लाफाया मोनब्रेयोना बारा मोनब्रे होनो नाङा थावा आङो दै एसे होनोसै बिदै जेब जेब दैखौ रानलायलाय होबाथ' जानाय नङा जाबाय नै एसे मोजाङै गेब्लेहोनोसै एसे मोजाङै गोदौहोनोसै बारा गोबाव संजाया लाफाया नायनोसै नै बिराद मोजां जाखाबाय ओमफ्राय गोजा नुदोंना लोगोफोर दा रस गोनां जाथारबाय नै साखिखांबाय आङो टेस्टि जाथारबाय ओंख्रिया दा आङो ओंख्रिया मोनबाय बारा गोबाव संजाला बे मोनब्रेगोन आङो ओंखाम जानोसै लोगोफोर ओंखाम जानोसै नै लाफा अमा आरो नैबे दाउजों आलुजों
फिसाफोर संनायमोन एसे लाबाय नैबे नाफाम बाथोन बे ओंखाम दा आङो जानोसै लोगोफोर नायलांदो नै लोगोफोर जानोसै दानिया लाफाजों अमाजों लाफाखौसो जाग्रोथारनोसै रायलायजाखाया बिराद टेस्टि जाखादों नोंसोरबो संनानै जानायदो कमेन्टआव हरदो नाफाम बाथोनाबोथ' बिराद गोथावखा जोब्बाय बियो सिगाङाव इउटुबाव देनाया इउटुब खालामनायाव गोदानसो देफिनबावबाय आङो फागुन मासावसो बाहायजागोन बियो फागुन मास जोबबासो बे एवनाय जिगाबखौसो बांसिन जायो आंहा बेदरनिफ्राय सासे आब'आ होनहरदोंमोन कमेन्टआव दाख्लै ओंख्रि गोबाब संनायाव सामब्राम होनो नाङा होननानै बे आंनि संनायसो आंनि गोथाव मोननानै संनाय आंनि नियम आरो आङो होआबा सुखुवा आरो नाथुर जुनाय गोथांसो ना खारो होनांगौ बयबो गाव गावबागाव संनानै जायो सोरबा रुयो सोरबा माबायो आङो एवनायावबो लाफा एवनायावबो सामब्राम होखायो सामब्राम गुफुरखौ हले होआ बे ना गोथां होनायखाय होदों आं सामब्राम गुफुरखौ खारोना नाथुर जुनाय गोथांसो जायखिजाया संनानै जानायदो सामब्राम होबा माबायदि जायो आंहा गोथाव मोनो आरो सामब्राम होथारो आं ओमफ्राय बानलु थाइसे बा थाइनै सेरो लाफा भाजायाव बेखौबोथ' नुखाबाय संनायखौ बिराद गोथाव जाखादों संनानै जानायदो सनाफोर आं संनाय बायदि संनांगोन ओमफ्राय एवला एवलि संनानै बेदरफोरखौ एवला एवलि संना होयोबा थावनाय नङा अमाया मोजां मोनग्रोनांगोन दाना नैबेखौ जानायसै बेबो गोथाव जाखादों बेबो बिराद गोथाव जादों टेस्ट जाथारदों आलुजों दाउजोंथ' गोथाव जाखायोना आलुजों अमाजोंबो
मा मोदोमखौबो बारा जानो हाया आंहा जाखांबाय नै लोगोफोर आंनि बेखौ दा जानोसै नैबेबो आग्लायबाय बिदिखौ दोनथ'नोसै लोगोफोर